फाग्ला जादों नामा जायनो फैयो बेखौनो लोगो हमो बेनो जाहैबाय हाग्रामा महिलारि सार नोंथांमोना नुदों दिनै सानसे भाइराल बे जाहैबाय जुबिननि गोदान जाय जोबथा मुभि बा सावथुन होनबाबो गोरोन्थि जानाय नङा गोबां मानसिफ्रा नायदों टिकेट होख'लायनो हायै सेल जादों आउट अफ स्टकल' दा बे जुबिननि सावथुना ओरैबायदि नायजानाय सेल जानाया मा बिथाङा जे बयनिबो गोसोखौ बोनो हाग्रा सासे सुबुंमोन नैबेखौ आं मानो एग्जाम्पल होदों बर'फोरनि गेजेरावबो सासे बेबायदि नुहुरो दाबायदियाव हाग्रामा साराबो दाबायदियाव दाजाथों देनां बे बुहुमखौ नागारलाङोब्ला बेबायदि जागोनखौ नुहुरो बाखि लिडारखौ आं बुंनो थाङा आरो बाखि लिडारनाव इसिबांबो आं बेबायदिखौ नुवाखै जेसेबां नुबोदों मानो होनोब्ला फाग्ला जादों नामा जेसेबां मानसिफोर लोगो हमनो फैयो गाव हानायखिनिखौ लोगो हमजोबगोन बेयो मेंनाय गैया मानाय गैया फुंनि 11टानिफ्राय अफिसाव थांजेननायनिफ्रायनो हरनि 9:30 गाहाम जायो मालाबा गसंनायानो गसंनाय जिरायनाया दसेल' जायो ओरैबायदि मानसिफोर लोगो हमनाय मा सैसोबोआखै सैथो आवराय सैथो जायनि थाखाय देरहादोंबो बिथाङा मानो अपारेशन जागोदान बै समाव साननै सानथामनि उनाव केम्पेइनाव ओंखारबाय लोमजानाय मानाय बेफोरखौ गावखौ खस्थ'खौ सानाबालानो दोनथ'नानैबाबो मानसिफोरनि सिगाङाव मोजां बिथाङा बिबुंथि होबोबाय स्पिच होबोबाय केम्पेइन खालामहैबाय बेफोरबायदि खस्थ'खौ लाबोदों बिथाङा दिनै थारैनो सरकारखौबो गायसनफैनो हादों थ' बेखौ नायनानै बिथांनि साफ्रोमबो जाय मावथि हान्जाफोर MCLA EM सारमोन बिथांमोनाबो सोरबा बायदिया माने EM MCLAखौ मोजां मोनाब्लाबो हाग्रामा महिलारि सारनि थाखायनो हाग्रामाखौ मोजां मोननायनि थाखायनो भट होबोदोंलै रायजोफ्रा थ' बिनि थाखायनो गासैबो लिडारफोरा हाग्रामा सारजों जायफ्रा दंखायो मोजां डिसिसन मोजां हाबाफारि लानानै बयखौबो इकुवेल नायनाया गोनांथार जेरैबायदि हाग्रामा महिलारि सारा सानो आरो हाग्रामा महिलारि सारा नायदों आं बेखौ सानो मानो होनब्ला ओरैबायदि नुहुरदों दायो हाग्रामा सारनि समावबो मोनसे समाव बेबायदि जुबिनखौ जेरैबायदि एप्रिसियेट खालामदों बेबायदि जाहैगोनखौ आं नुहुरदों रायजोफोर नोंथांमोना मा सानो आं मिथिया मानो होनब्ला लिडारा फैदों थांदों नाथाय रायजोखौ रायजो बयखौबो एखे सनमान होग्रा हाग्रामा सार बायदि गैयालै खिन्थु गाहाय लेभेलनासो गाज्रि खालामनानै उनावहाय बदनामा हाग्रामा सारनाव थाङो नाथाय सारा मिथियानो आरो बेखायनो सिगांनि समावबो बिदिनोमोन होननानै जों खोनायो हाग्रामा सारजों थाफाग्रा सेलादार बेलादारासो दानिखौ होनाखै आं सिगांनि समनिखौ सेलादार बेलादारासो ओरैबायदि खालामसिगोन एटिटिउड नाथाय हाग्रामा सारा मिथिनोनो मोना ओमफ्राय बदनामा हाग्रामा सारा जासिगोन नै बिदि जाबोनायखौबो जों खोनानो मोन्दों आरोना बेखायनो दायो जि सोलिगासिनो दं एसे मोजां स्टेबल सोलिदों बेबायदिनो सोलिलांबाय थायोब्ला जोबोद मोजां जागोन आरो साफ्रोमबो बिथांनि सेलादार बेलादार सारमोनाबो मोजां स्टेप लायोबा निस्सय मोजां आवगायलांगोन आरोना बे ससे बिबुंथि होननानैब्लाबो आं दोनथ'बाय जे अखा हादों क'क्राझाराव नोंथांमोननि बबे जायगायाव अखा हादों कमेन्ट हो